ग्रोनल' दंखायो आरो थाइगासिनो आरो 10 थाखा मुथा बाखि जानांगौब्ला बर'फोरनिफ्राय बायनानै जागोन ओमफ्राय केस फैसा बायनोब्ला गुबुन हारिनिफ्राय मैगं थाइगं खुलुमबाय रायजोफोर दिनैथ' जेरावबो थांनाय जायासै न'आवनो सानसे ओमफ्राय दिनैहाय न'नि थाजा मैगं गायनाय लाफा दुन्दिया मुला लाइ सिनि बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थागोन जोंनिथ' आइया मैगंसो फाननानै जायो नालाय बेनो जाहैबाय फिसा न'निफ्रायनो खोन्थालांखानायसै मैगङा माबायदि थायदों बेखौ दाख्लैहाय आं लावखौ नोंथांमोननो देखायदोंमोन दा मैथा फिथाइ नैबे मैथा लावआ ओरैबायदि फिथाइ थायबाय नै माला ग्रोम ग्रोमनो फान्थाव गायबाय नैबाव नै लाव फिथाइया नै ओरैबायदि ग्रोनल'सै नायदो बिदि हांबाय नै ग्रोनल' दंखायो आरो थाइगासिनो आरो दाख्लै नोंथांमोननो देखायदोंमोन आं ओमफ्राय नैयाव खाख्लौ गायबाय आइया नोगोद मैगं थाइगं गायो आरो बेयावहाय जेबो मेडिसिन होनायानो गैया फुल लकेल सोरबा बेफारिफ्रा लांफैनो गोसो दंब्ला न'आवनो लांफैना फानहैनो हागोन बेखौ माबोरै मावो मिथिबाय साफा खदालजोंसो जावग्लिजोबो खदालजों साफा हरनि 3टा 2:30निफ्रायनो टर्स लानानै जावग्लियो बारियाव ओमफ्राय मैगं बायो ओमफ्राय दुन्दियाफ्रा गनफायावनो 700 800 900 1000 बिदिनि फानहैयो बाजार मोनसेयावहाय गाबोन मंगलबार नालाय खयला मैला बाजार दिनैबो दुन्दिया फुगासिनो दं बारियावहाय माने बे आइजोफोर हालेवनो हाग्रा बे फिसा थख' मोनो दा हेन्ड ट्रेक्टर नैबेखौ मोनोब्ला बिराद मोजां जागौ आरोखि जोङो मैगं थाइगं गायनायावहाय गय बारिफ्राव मैगं गायनाय आलु गायनाय लाफा फोनाय बेफ्रावहाय आरो बे भिडिअनि जोबनायाव आङो नोंथांमोननो गोनां बाथ्रा मैगं थाइगंनि बाजार आङानो बुङो जोंनि बर'फ्रा बाजार खालामनांगौ मैगं थाइगं फानलाय बायलायखौ सुरु खालामनांगौ बेफोरजोंनो न'खर खुंनो हायो नै बेफोरबायदि बुङो दा बिनि बागै आं भिडिअनि जोबनायावहाय लास्टआव नोंथांमोननो खोन्थागोन आरो बाजारा माबायदि नंगौ माबायदि नङा लाइ सिनिया बिबारसो बारजोब्बाय नै बे बिबार बारनायनि खारनखौ नोंथांनो दा खोन्थानायसै आं साफा बिबार बारजोब्बाय नै दुन्दियाया नुवाखै दाम हनै मुलायाबो बेबायदि जाजोब्बाय सिगां गोरलैयाव देखायदोंमोन आं बिदर थांजोब्बाय नै जिबौ नामा माखासे गुन्द्रुक खालामबाय फुनानै हानानैहाय बेदरखौ बे लाफा नैबे रायखस मुला बे गिदिर ना लाफायाबो खानानै फानखांबाय माथो साफा लाफायो नै एकदम गुवारखा ओरैनो गोजौनो लाफा ओमफ्राय नैबे दुन्दिया गोजा आफा फुगासिनो दं दुन्दिया गाबोन बाजाराव लाङो दुन्दिया मोदोमफ्रुजोबलायदों दुनिया लकेल साफा लकेल दाम गोथांल'खा दुन्दिया गोजायो बेनिफ्राय साफा दुन्दिया दाम गाबोन खयला मेलाव लाङो फुगासिनो आफा मुथा बेसे गिदिर खालामथाय दा नायहैनाय र' बेजोंबो लाफा बे दुन्दिया बे लाफा ओमफ्राय बैयो दुन्दिया आधा बिगा फोबावबाय इयावहाय दस थाखा मुथा रायजोफोर नैबे मुथाखौ नायदो बेसे गिदिर 10 थाखा 10 थाखा मुथा मुथाब्रै उनाव
मुथा खागासिनो खाबाय दैयाव सोमब्रबाय आराम फिरिबाय हल बिदर ना खल बिदर होनो एसे बिफां आरो इयो दांनो मोनाखिसै इयाव गेन्द्राद्रा जाहांबायमोन ग्रौग्रौसो जाजोब्बाय गाया जानायनो होनदां बे गेन्द्रा जाहांबाय नै हल बिदर ना थुल बिदर होनो बे लाइसिनि ओरै सेर सेर लाइसिनि दंबावो ओमफ्राय गोबावजों न'नि बारिनि मैगं थाइगं देखायलायबाय नोंथांमोननोहाय ओमफ्राय बे मैगं थाइगंनि बाजारा माबायदि मिथिगौ जोंनि बर'फ्रा लकेल जाहैबाय दा लकेल फानो अब्लाबो पाब्लिकफ्रा जोंनि बर'फ्रा बर'फोरनि फाननायखौ जाया गुबुन हारिनि फाननायखौसो जायो नयथो डेभेलप जानाय मैगं थाइगं बेबायदि गायनानै फानो ओमफ्राय जोंनि बर'फ्रानो जाग्राफ्रानो बर'नि फाननायखौ जाया आरोखि दा गुबुन हारिया फानफैसा गुबुन हारिनिखौ जागोन ओरैबायदि दा बेनिखायनो जोंनि बर'नि गेजेरावहाय मैगं थाइगं बेफोरबायदि बिजनेसा बिराद डाउन जोंनि बर'आनो बर'निखौ बायनानै जाया गुबुन हारिनिखौसो बायनानै जायो जेब्ला बाखि जानांगौ अब्ला बर'नि दखान नांगौ जोंनि बर'फोरनो बिदि आरोखि बेबायदिनो आरो जोंनि बर'फ्रा माने बाखि जानांगौब्ला बर'फोरनिफ्राय बायनानै जागोन ओमफ्राय केस फैसा बायनोब्ला गुबुन हारिनिफ्राय मैगं थाइगं बायगोन आरो ओमफ्राय गुबुन हारिया गासिनबो माने मेडिसिन थाजोबखायो मेडिसिन होजोबखायो मैगं थाइगंफ्रा अब्लाबो बिसोरनिखौ बायनानै जानानै बिसोरखौ डेभेलप खालामहरगोन आरो होमब्लाबो जोंनि बर'फोरखौ बायनानै होनाय नङा डेभेलप जाजानो गियो नै बिदिसो आरोखि जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय ओरैनो दखानल' होजानो लुबैयो बर'फोरखौ बेबायदि आं गोबां नुबोबाय बेनिखायनो आं दिनै बे भिडिअ'आवहाय बुंदों दा आङो भिडिअ'खौ बेयावनो फोजोबबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव